हेलो लोगोफोर आंनि गोदान रेसिपियाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोरनि दिनै मैथा गोजाजों ना मला आं जेबो होआ ओरैनो गारसनसै दुंखाबाय बेबो। आंना सिम्पोल रेसिपि लोगोफोर नायनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो। अननानै जाबाबो जायाबाबो हगारसारबाय थायो आङो। जास्ट आं बेहाय संख्रिखौ होगोन आरो मैथा सोर गोथाव मोनो, आंनो बिराद गोथाव मोनो मैथा ना। एबार होनोसै आङो संख्रि। बारा दानाय मबाइला जाम्बा। संख्रि होनोसै आखिथिं स्टेरिखौ सरि मानो होनबा कि आंना केमेरा स्टेरिक जेबो गैया। जास्ट फारसे हमनाय फारसे माबानाय जाहैबाय। लेबाव आं बानायनो दोनदों गथ'नि फट'खौहाय। बेनिफ्राय जाथांसै सरि माबाहांबायानो आं एसे माबा खोबहाबथ'नानै लाग्रोनोसै। नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर मैथा रेसिपि नोंसोरबोथ' रोंखागौ, थेवबो गावबागाव स्टाइल थायोना संनाया। सोरबा संख्रि बानलु होयो, माबा सरि सामब्राम बानलु होयो, जेबो होआ जास्ट संख्रि। नै बिदिनोसै नैबावसो सामब्राम गुफुर लादोंमोन आं गोखैद्राय जागोन होननानै। लोगोफोर अननानै नायलां जाबा दाजा हगारनाय भिडिअ नोंसिनि सापर्टजोंसो देरोसै नायना लोगोफोर। बिदिनो संनाय खावनाय बेरायनाय एखमबा जोंनाव मा गायदों देखायगोन आं उनावहाय। जाबाय एबार नाखौ हरनोसै। नाथुर गोरलै गोरलैबो दं आरो आं बे नाखौ बिराद गोथाव मोनो। मैथा मोनामनानै उदै गाबखांहैलायलायबायहाय आंना। सोर गोथाव मोनो मैथा ओंख्रि, अमाजोंबो गोथाव जायो, नाजोंबो गोथाव जायो। एबार दै होनोसै। माबा गाज्रि जानानै रायज्लायनानै खोनानांगौ जानो हागौ। दै होबाय एसे होबावनोसै। एसे होबावबाय। एबार गोदौथोंसै। गेलेग्राखौलाय साबसिन खालामजोब्बायहाय बे हरबाय। गोदौबाय थाथ'थोंसै। आंनि मैथाया गोदौगासिनो। फुवा गोदौबाय थाथोंसै दसे।
स' लोगोफोर नै मैथा ओंख्रियाबो मोनबाय आंना जानोसै गोथाव मोनो स' आं भिडिअखौ बेयावनो दोननाय जासिगोन सोरबाफोर न्यू नायदोंब्ला अगर कोई नहीं हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो अपने दोस्तों के साथ। सो अपनी यहाँ पे ही रखती हूँ जाबायने माबायदि नुखो आंनाथ' उखैखाबाय मैथा ओंख्रिबाथाय उखैखायो लोगोफोर बाय बाय मोजां मोनदोंबा बेखौनो बुंफिनबाय आं गले गले बुंनाय जाबाय बाय बाय गाइस गरमाबो बिराद ना ओंखायनो मैथा ओंख्रिखौ गोसोखाङो